आमटेका एरिया बाप्टिस्ट चार्च युथ कमिटिनि बानजायनायाव खुंगा ब्रैथि इन्टार-चार्च फुटबल एन्ड थ्र'बल टुर्नामेन्ट 2023 आ खुंफुंजाबाय। चिरां जिल्ला आमटेका एरिया बाप्टिस्ट चार्चआ ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों थांनाय कर'ना भाइरासनि लकडाउन समनिफ्रायनो गेलेमु बादायलायनायखौ खुंबोनाय बायदिनो बे बोसोरावबो खुंगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ब्रैथि खेबनि फुटबल एन्ड थ्र'बल टुर्नामेन्टआ मैया खुंफुंजायो। मैया खुंनाय बे फाइनाल बादायलायनायाव आलासि महरै BBCA थुक्राझारनि लेङाइ आफादगिरि मनेन बसुमतारी, गसाइगाव बर'बादा NLC-निफ्राय मेथाइ रोजाबगिरि महरै गिलबार्ट हाज'वारि आरो गोबां हांख्रायनाय आलासिफोरखौ बानजाय आफादनिफ्राय बरायो आरो देंखो रोजाबनाय आरो मोसानानै दिन्थिफुंनाय हाबाफारिबो खुंनाय जायो। नारा-नाथा जुजिलायनाय मैयानि फाइनाल मेचआ इजिप्ट FCआ सामारिया FCखौ फेजेननानै टुर्नामेन्टखौ देरहासारनो हायो। देरहासार हानजा आरो रानार्स आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोरांनि बान्थाखौ बानजाय आफादा गथायनानै होनायजों लोगोसे सामारिया FCनि बिपुल बसुमतारी आरो इजिप्ट FC जेस इस्लारिनो साबसिन गेलेगिरिनि बान्थाखौ गथायनानै होयो। आङो गिबियाव बेयाव सफैनो हानाय मुंजों मुंखौ स्लाबाब्लाबो गासैबो निउस पर्टेल नोंथांमोनखौ आङो हामबायहोयो। बेयाव सफैनानै जोंनि दिनैनि आमटेका एरिया इन्टार चार्च फुटबल टुर्नामेन्टआव नुजाफैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय आङो बिसेसखि दिनै बे निउस चेनेलनि गेजेरजों बे निउस चेनेलखौ मोजां मोनग्रा नायग्राफोर साबस्क्राइबारफोर नोंथांमोन बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन आरो आमटेका एरिया चार्च युथ कमिटिनिफ्राय आङो गाहाम हामलायनायखौ हरग्रोबाय। दिनै जोङो बिसेसखि नैबे आमटेका एरिया युथ कमिटिया जोंनि लाइमोनफोरखौ बिथा लाखिनानै बे बादायलायनायखौ होनाय जायो। दा बियो 4 खेबनि बादायलायनाय। बिसेसखि दिनै जोंनि बर' समाजाव गोबां लाइमोनफ्रा जानाय लोंनायफोरजों बा ड्राग्सफोरजों दिनै गावबा गावनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लाबाय। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि बे एरियानि लाइमोनफ्रा जाहाथे एसे थुलुंगानाय होनो हायो आरो बेफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा गोजानाव थानो हायो आरो गाव गावनि देहाफोरखौ गाहामै लाखिनो हायो, डिसिप्लिनै लाखिनो हायो। आरो गेलेनायनि गेजेरजों जोंहा मोनसे उद्देश्य दङ। बेजोंनो जोंखौ जाय सोरजिग्रा इसोर बे इसोरखौबो जोङो हामबाय होनो गोसो जादों। जिहेतु बे इसोरा जोंनो मोजां देहाफोर होनानै जोंखौ सोरजिबाय, जोंनो मोजां महर होनानै सोरजिबाय। दिनै जोङो बे जानाय लोंनायफोरखौ नेवसिगारनानै जाहाथे बे इसोरनि होनाय देहा सोलेरफोरखौ जोङो गाहामै लाखिनो हायो, बेफोरनो जोंनि उद्देश्य। आरो दिनै आङो बे मिडियानि गेजेरजों बेखौबो बुंहरनो सानो, दिनै गोबां जोंनि फैबाय थानाय लाइमोनफ्रा हाबा जानायनि सिगां जे दिनै बिबिसारियाव थांनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै गावखौनो गावनि देहाफोरखौनो दिनै नस्थ' खालामना लानायखौ जोङो नुनो मोन्दों। जाहाथे बेफोरनि गेजेरजों जोङो बिसोरखौ एसे हमथानो हागोन नामा होननानै दिनै जोंनि आमटेका एरिया युथ कमिटिया बे टुर्नामेन्टखौ बोसोरफ्रोमबो लानाय जायो। दिनै आं बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय। हामबायसै। बादायलायनायखौ माबायदि नुदों? गेलेनाया माबायदि? बादायलायनायखौथ' जोङो जोबोद मोजां मोनदों। दाख्लै 6 थारिखनिफ्राय लानानै दिनैनि बे दिनसिम फैबाय। दिनै फाइनाल जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबां लाइमोनफ्रा दिनै बे टुर्नामेन्टखौ नायनोबो फैदों। प्लास दिनैनि जि फाइनाल बेयो गाहामैनो सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै मोनसे टिमा गोबां सोबाय आरो दा मोनसे टिमा सुख'फिनगासिनो दङ। बिराद इन्टारेस्टिं खेला जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बे खेलाया देग्लायनि बे बोसोरावहाय 4थि खेब जाबोबाय। जोङो बेखौ थांनाय लकडाउन समनिफ्राय जागायदोंमोन। गुबै बाथ्रायाव थांनायनि सिगां निउस चेनेलनि नोंथांमोन बयखौबो साबायखर जासिदों। जोंनि बे खना जायगायावब्लाबो फैनानैहाय बे निउसखौहाय लांफैनायनि थाखाय जों आसा खालामदों बे निउस चेनेलफोरनि गेजेरजों बे निउस चेनेलखौ मोजां मोनग्रा जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना जोंनि बे खेलानि बे जायगानि
जि खेला होदोंमोन टुर्नामेन्ट बेखौहाय मिथिनो हागोन आरो जोंनि गुबै उद्देश्यफोरखौहाय बिथांमोनाबो मिथिनो हागोन। आङो जोंनि दख'रा लाइमोन आफादनि जानानै बेखौनो मिथिहोनो आरो बे चेनेलनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायथिहरनो गोसो जादों जि थांनाय लकडाउनावहाय जोंनि गोबां लाइमोनफोरा ओरैनो बेखार थानाय जों नुनो मोननायलाय जोंनि लाइमोनफोरनि गेलेनाय आयदाखौबो एसे माबोरैब्ला जों बोखांनो हागोन आरो बिथांमोननि गेलेनायखौ बोखांनायजों लोगोसे स्टेट लेभेल नेशनेल लेभेल आरो बिनि गोजौसिन मुलुग दरबारसिम मारै थिखोहरनो हागोन बेनि थांखियैहाय जोङो बे टुर्नामेन्टखौहाय जोङो गेलेहोबोगासिनो दङ। देग्लायनि बे बोसोराव बियो 4थि खेब जाबोबाय। 4थि खेब 4th इन्टार सार्च फुटबल एन्ड थ्र'बल टुर्नामेन्ट 2023 देग्लाय 4थि खेबाव जोंहा नै दिनै फाइनाल फुटबलनि खेलाया एसे आगोलाव गेलेहोनानै जोबनानै थांबाय। बे फाइनाल गेमखौ गेलेदोंमोन इजिप्ट FC आरो बिनि एगेन्स्टआव सामारिया FC बे मोननै गोख्रों हान्जानि गेजेराव बे बादायलायनाया जादोंमोन। दायो जोङो गेलेनायनि फिथाइखौहाय जोबथानायावहाय इजिप्ट FCआ 5 गल आरो सामारिया FCआ 2 गलाव सौफैनायखौ जों मोननो हाबाय। दा बेखौ नायनानै इजिप्ट FCआ देग्लायनि बे बोसोरावबो चेम्पियन FC जानो हानायखौ जोङो नुनो मोन्दों। थांनाय बोसोरावबो बिथांमोनानो चेम्पियन FC हिसाबै चेम्पियन टीम हिसाबै सायख'जादोंमोन। बिथांमोनानो देग्लायनि बे बोसोरावबो चेम्पियन जानो हाबावबाय। बेनि गेजेरजोंनो जोंनि गेलेगिरिफोरा जोंनि दख'रायाव थानाय लाइमोनफोरा गेलेनायखौ एसेब्लाबो सोलोंनो हादों। गावसोरनि जि गेलेनायनि आदब खायदा बेफोरखौ एसेब्लाबो साबसिनै दाखांनो हादों जों निस्सय आसा खालामदों। दिनैनि बे जोंनि आमटेका इयुथ कमिटिजों खुंजानाय बोसोरफ्रोमबो खुंजानाय जेनाखि फुटबल आरो थ्र'बल बियो बोसोरफ्रोमबो जायो आरो बियो 2021 ना 2020निफ्राय जादों आरो दिनैहाय दाख्लै मा थारिखमोनलाय 6 थारिखनिफ्राय जायै दिनै फाइनालसिम मोनफैबाय आरो बेयाव 8था टीम दंमोन आरो 8था टीमावहाय दा गेलेयै फैनानै दिनै फाइनाल सफैबाय। दिनैहाय फाइनालावहाय जोंना बेवहाय आमटेका एरियायाव गासैजों 24था सार्च दं आरो बे 24था सार्चखौहाय मोनब्रै राननानै होनाय जायो आरो बे मोनब्रै रानना होनाय टीमावहाय जोंनि बाइबेलनिफ्राय नाम दोननाय जायो। जेरैहाय दिनैहाय थांबाय जाहैबाय इजिप्ट FC आरो मोनसेया जाहैबाय सामारिया FC आरो दिनैहाय इजिप्ट FC आरो सामारिया FCआ फाइनालाव थांदोंमोन आरो बेवहाय जोंनि इजिप्ट FCआ देरहासार जानो हादों। उननि समाव बेखौनो होनोदि जोंनि जोंनि बेयाव जिनाखि आमटेका एरियानि देरफुबोनाय लाइमोन जोहोलावफोर बिसोरबो बे खेलाखौ नायनानै जेन' आवगायलाङो आरो बेयावल' नङा आमटेका एरियायावल' नङा गुबुन एरियायावबो बे खेलाया जानांगौ आरो